आं बे समाव बागिनखौसो गोसोखांदों आरोना जोंना बागिनाबो बे समाव गोदान आखल सोलोंनायखौ नुनो मोनदों जों मोजांबो मोनदों एक्चुअली बिथांना बर' नङा नालाय बयनिबो एक्सपिरियेन्सआ थानांगौ एक्चुअली बेखौ सोलोङालासिनो बिथाङा जायगानि ओनसोलनि माबोरैहाय डेभेलप खालामनांगौ बैफोरखौ सोलोंबासो साबसिन बेबायदिखौ जों सानो नाथाय गाव सानबा मालाय मा जानो गावथ' लावखारसो नालाय जोंना मामाया जिरायनो थिनोब्ला जिरायनांगौ गसंनो थिनोब्ला गसंनांगौ माने मालिकनि सिङाव सोलिनाय मालिकनि खोथा मथे सोलिनांगौ जाहैबाय गाव गोसो थाब्ला मालाय बहाथो मावनो हानो दा बे बुब्लियाव बेखौनो बुंनांसिगोन जायखियानो जाया दे एदावलायनाय जंखायलायनायजों जों जोंनि समफोरखौ बारहोनांगौ आरो बेबो मोनसे मोजां जोङो नांलाय खमलायजोंलाय बेसेबांथो थाबाय थानो अनलायनांगोन जंखायलायनांगोन मिनि रंजायै बाबेन होनांगोन समफोरखौ दा बे बुब्लियाव बेफोरखौबो जों बुंनो सानदों दिनै जाय गावसोरनि पार्टियाव जौ लोंग्रायानो गैया होननानै बुंदों जौ लोंग्राखौ गावसोरनि इउसुवेल दोलोआवनो दोना होननानै बुंदों बै बिथाङा एमपि टिकेट मोननो थाखाय जोबोद गोसोमोन जोबोद हप एन्ड एसपिरेसन दंमोन गोसोआव गाव टिकेट मोनखागोन मानोना गावनो बे पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि बा थेबगां बिथांनिनो लोगो थेबगाङा आफादगिरि गावहा नेहाथारि बैनि असिलायै बिथाङा टिकेट मोनगोनखौ सानदोंमोन दा बिनि गेजेरजों बिथांमोनहा गोबां लिस्ट हरदोंमोन नाथाय बिसोरनि लिस्टआ एक्सेप्ट खालामजायासै दा बेवहाय डाइरेक्ट थोंजोङै सेन्ट्रेल बिजेपिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ सायख'हरबाय जाय मानसिया देरहाखायाखैबो आरो बे जेब्ला गावनि नमिनेशन फाइल साबमिट खालामदोंमोन बे समाव क्रिमिनेल रेकर्डआ ओंखारबाय माब्रैहाय बै समाव दिसपुराव सुकेदारखौ बुनाय बै समाव सिडली समस्तिनि सिङाव थानाय सासे मण्डलखौ न' सिङाव लांनानै सियार बायजासे बुनाय जोनाय बैफोर गासिबो रेकर्डआ ओंखारबाय अब्लाबो बिजेपिनि नालाय बिथाङा इलेक्सन गेलेनानै देरहाथाराखैब्लाबो देरहाबाय बैयावबो मा जाबाय बिथांमोनहा हाइ लेभेलनि हाइ कमान्डनि मानसिफोरा सावरायबाय जोंनि मामा ठाकुर साहबजोंबो बिथाङाबो पार्टिनि डिसिसन मोनाब्ला बा पार्टियाव सावरायलायनाय जायाब्ला गाव हारसिं डिसिसन लानो हाया होननानै बुंबाय जेरावहाय अदालगुरिखौ बिजेपिनो आरो क'क्राझारखौ बिपिएफनो होनो नाजादोंमोन नाथाय जोंनाबो मामा ठाकुरा बयखौबो बा बयनिबो थाखाय मोजां सानगिरि जानानै आरो बै समावबा सरकारा सोरनि जागोन बैखौ लानानै गोबां सिन्था धारनाजों बिथाङाबो खोथाखौ जेबो बिथांमोननो रिप्लाइ होआसै निउट्रेलावनो थाबाय नाथाय सिखावा सिखावखा होननाय बायदि मालाय स्ट्रं रुम जोखावनानै खामानिखौ मावनानै देरहालांबाय दा बेवहाय जुदि गमामायै सोरबा देरहाथारिखौ देरहाहोनोब्ला दिनै इउपिएलनि जाय नेहाथारि बिथाङाबो जे गाव टिकेट मोनगोन गाव देरहागोन बा देरहानो हायाब्लाबो बेबायदि सिटिं खालामनानै देरहायोब्ला बिथांनोनो थोंजोङै टिकेटखौ होमोन जेरावहाय बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरजों लोगोसे बिथांनि बिमा मादैयाबो ओरैबायदि रंजानाय ओरैबायदि मोनसे खुसिजों जौ दाबखा खि दाबखा संदोंमोन नाथाय बै सिमां मिजिङा जेरै अकमियाव आकाट सेसापानि दालिले ना मा होनलायोथाय जों आसामिस रोंबाबो बांद्राय मालायनि रावखौ जों गोसो होआ मानोना जों बर' हिसाबै जों मालायखौ इसेबां लाइ होआ मानोना जों जोंनिखौनो जों मोजाङै दिदोमै गसंथा होनो हायाखै बेनिखायनो जों एसेबां मालायखौ सापर्ट खालामा या मेबि वी नो बाट वी कान्ट सापर्ट एभ्रिथिं दा बे बुब्लियाव दा बेखौ जोंहा जाय इउपिएलनिनो नेहाथारि जाय दोलोआव जौ लोंग्रायानो गैया होनग्रा बैनोथ' होमोन ना आरो बिनि गेजेरजों मा जागौमोन दिनै जयन्तआ बिथाङा सासे सिटिं एमएलए खामोन बिथाङा एमएलए बायदि थागौमोन
दिनै राजु नार्जारिया MP महरै बिथाङा मोनसे सिट बर'आनो मोनबावगौमोन, बैफोरखौ मानो साननो हायाखै? स' जों मालाबा लाजिनो ओंखारो, मिनिनो ओंखारो। दिनै BJPआ मा खालामनो नागिरदों, मानि थाखाय होदों? जेरावहाय बे सिडली समस्तिनि सासे MLA खा, बेखौ बावनो थानानै खामानिखौ मावनो होमोन। नाथाय खोथाया ओरैबायदिसो, फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जिथुखे BJPआ हारसिङै BTC इलेक्शनखौ गेलेगोन आरो बिथांमोना हारसिङै सरकार दानायनि प्लान एन्ड पलिसिखौ खालामदों। दा बेवहाय दिनै जयन्त MLA बिथांनि जायगायाव बिथांमोना सोरबा BJPनि केन्डिडेटखौ फसंनानै बिथांमोना BJPखौ माने रोदा सुब्रे होनो, गोरायै गसंथानो बिथांमोना खामानिखौ मावदों। अब्ला जोंनि बर' हारिनि थाखायल'सो बिथांमोना खहाखौ लाबोनो नागिरदों। अब्ला नोंथांमोना मानो बुजियाखै? दा बे बुब्लियाव जों बैदिखौसो बुंगोन। जायखिजाया थेबगां नोंथांनि बे आर'नाइ सोलायलायनाय जंखायनायखौ जों मोजां मोनदों, जों मोजां नुदों। स' बैफोरखौबो सोलोंनायजों लोगोसे हारिनि, जायगानि, ओनसोलनि डेभेलपनि थाखाय खामानि मावोब्ला मोजां। नाथाय नों दिनैसिम जेबो खामानि मावनो हायाखै। इउ आर ए फेलियर लिडार अफ BTC।